बान्दरा गाबबाय दासिनो मोनाना ओमफ्राय इखौसो जानानै थायोमोननो हाग्रा दानजेननायाव बेखायनो सिसि केमेरा होदों आरो खाथियाव सोरबा दांहरलाबायनानै माबाफोर होनो गियो थरथ'स दं बै गाहायाव बेबी थिं नाहर दे बेबी नाहरलाय मोजां नाहर बेबी ओइ नाहरलाय सिदा था सिदा मानसिया ओइलाय दिदिमोना थ' बिबारफोर दं बिबारखौ मोजां ए मा खालामोथाय गोलैगोन मामि दे इयाय जिराय साथामबो जिराय इयाय बयबो ताते बयबो तीनजन भी जयदीप भी बयबो जयदीप hati kami mau kamu benar na mami ko na YouTubeआव नुगोन दे नों बारसार Karena phone ganti everything kuka dong everything थाबायलाय bandara hinse बान्दरा गाबबाय दासिनो नै man jata kahan sale no jao ala na bade जि दं मासे मानियानो बिराद हालानो मेथाइफोर लाबोनांगौमोन जोङो लस जादों जाहोनो होआ ना nice position bro दंफां हादों जि मोजां नुखायो बोरैबा मोनसे फावथुमथुमनो मोजाङाथ' ओमफ्राय देन्जारा मामुलि नामा नै सिखाव लामाजों थाबायदों नै जुआव फैनाया सिखाव लामा है
Mainaw इदि खालाम Hey, hey, मा गाखोलांबाय मालाबानि मा खासेव गोसोआव नोङो गैला बेखौ मोनस्लाबला दा खारबाय जि खारखाबाय ब्र' थाबायनोसै थ' फै इखो नुआ मोजांथारथ' जिराय दसे सानसे सम जा गिदिर बानायगोन बेखौ बानायनायालाय मामुलि जायगा दं नामा सिनायहरानो खर'आवसो नांगोन बे फै हाय हाय बेबी हाय ini asal sih ibu नालाय एकदम भुत हाबलांनायसो लामाया डेन्जार खाथ्रा जायगा नैबे सिंखौ साफायहरबावब्रा नों इहाय बारा मोजां नुहुरस'वा माने इखो औवाया नांगोन दे मा खल'आव नांगोन ना बेसाव नांगोन बे औवाया नै नांगोन माइनाव खल'आव नांगोन खल'आव मेगना मिसि नै आरोबाव नै आलुबाव I love you आलुबाव सोर नायदावोसो मानसियानो किउटिया
मा सिरिखो